नैजिबा बोसोरनि जितु रुफाथि मायथाइ खुंनो थाखाय देग्लाय 16, 17 आरो 18 नभेम्बर खालि थि खालामनाय जादों। बिनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ, प्राय जोबनाय लामायाव फैबाय आरो सानसे बा साननैनि उनावनो जोङो साखाफारा जानो हासिगोन। नोंथांमोना हाबाफारिखौ माबोरै खुंनो सानदों? हाबाफारिखौ जों मोजाङैनो खुंनो सानदों, मानो होनबा बे ओनसोलाव गोबां रायजो राजाफोर दङ, फरायसाफोर दङ आरो बिसोरखौ लानानै जोङो गाजा गोमजायै बे हाबाफारिखौ खुंफुंनो सानदों। बेयाव जोंनो गासिबो जोंनि बे ओनसोलनि आफादफ्रा, जेरै धोरोमारि आफादानो जा बा फरायसा आफादानो जा, गासिबो जोंजों मदद होफादों। मा मा हाबाफारिखौ लाफानाय? जों बेयाव दा हाबाफारि लादों फरायसाफोरनि गेलेनाय, खारनाय, बारनाय, लोगोसे कालसारेल हाबाफारि, मेथाइ खननाय, मोसानाय, बेनि अनगायैबो थुनलाइयारि बादायलायनाय। बेनिफ्राय आरो नैथि सानखालि जोङो सेमिनार लानाय जादों। बे सेमिनाराव जोङो आबादनि सायाव लानाय जादों। बेनि थाखाय जोङो स्पेसियेलि आलासि सानै हांख्रायनाय जादों आरो बे दिनखालि जोङो गासिबो आबादारिफोरजों लोगोसे फरायसाफोरखौ लाफानानै बे सेमिनारखौ जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। हाबाफारियाव आलासि महरै सोर सोरखौ नोंथांमोना हांख्रायदों? हाबाफारियाव आलासि महरै जोङो गाहाय आलासि महरै प्रसान्त बर' आरो बेनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन आफादनि बा फरायसालिमानि प्रफेसार, बिथांमोनखौ जों आलासि महरै हांख्रायनाय जादों। ओनसोलनि रायजो राजाफोरखौ माबायदि बाहागो लानायखौ नोंथांमोना लुबैदों? ओनसोलनि रायजो राजाखौथ' जोङो लैहोर लैहोर फैनो थाखाय जों खावलायनाय जादों आरो गामाखालि बोसोरफोरावबो जोंनि रायजो राजाफ्रा जेरैहाय खामानि मावनायनिफ्राय हमनानै मेल मिटिंजों लोगोसे डेलिगेट्स आरियावबो जोंनि बे ओनसोलनि मानसिफोरा बाहागो लायो आरो देग्लायबो बेनिख्रुइ बांसिन रुफाथि मायथाइ हिसाबै रायजो राजानि जोङो लोब लोब बाहागो लानायखौ जों हांख्रायदों आरो जेरै दा खामानि दामानिफ्रावबो रायजो राजाफ्रा थोजासे जोंखौ मदद होगासिनो दङ।